औ आंनि फिसाला, आंनि फिसाला। औ औ। दा नैबे जाहैबाय बिसोरनि न'नि अबस्था। नोंथांमोना बेयाव नुनानै बुजिबाय मा अबस्था बिथांमोननि न'आ। बेनिफ्राय नैबे जाहैबाय आदा केशब SNDB नि बिफा। नैबे आबौआ माने खोमाया एसेबो खोनायानो। मा खालामा इखौ? थास' आथिं। औ, नैबे बोराय बिफाया जाय समावहाय गावनि फिसाफोरजों आलो गोजोनै जोथोन मोननानै जोथोन लाजानानै गावनि फिसाजों एबा फिसाफोरजों संसार जानांगौमोन नैबे थैहां थैहां अबस्थायाव, नाथाय बे समावनो बेनि फिसालाया दङ दा जोबथेसालियाव। बेसेबां दुखुनांथाव लोगोफोर। नुबाय सानाय बिस जाबाय, दा बिनिफ्राय थाबायनो रोंला आङो। दा बिनि फिसाला जाय जोबथेसालियाव दं बेनि फट'आ नैबेनो। दा बिसोरथ' मोगथाङाव नुहैलिया, दा फट'आव दिन्थिनो नागिरदों। दा बिफानो एबा आबौनो। औ आंनि फिसाला, आंनि फिसाला। औ औ। खोमाबो खोनालि नामा होनदों? खोमाबो खोनाला, मेगनफ्राबो नुला, आखाइफ्राबो जाला खस्थ'। ओंखाम जानायावबो दौनानैसो होनांगौ ओंखाम।